right hand second in command माने second commander ना जों सानोमोन किन्तु दिनै UPPL आव थांनानै 16 नम्बर 18 नम्बर लिडार जानानै थाबाय टिकेट होग्रा नंला टिकेट बिग्रा लिडार जानानै थाहैबाय मा जानांगौ दाना गांसे टिकेटखौनो साथाम मानसि मोनखाबाय चिरां दुवाराव साथामनि मादाव जाय सेलायनानै सिख'लायनानै टिकेट लानो हायो बेनो टिकेट मोनगोन फेरेंगा सांग्रां खाम्फा बरगयारि साथाम मानसिनि मादाव सोर सिख'लायनो हायो टिकेट लादो दाना चिरां दुवाराव बेबायदि अबस्थासिम थांनो गोनां जाबाय दा बेनिखायनो मालाबाबो BPF जों समान जानो हाया BPF आ पिटिसआव 1 नम्बर BJP आ 2 नम्बर 3 नम्बराव UPPL दंमोन गोदान मोनसे पार्टी फैयोबा UPPL आ 4 नम्बराव थांसै रावबो बर' रायजो राजा दिनै UPPL खौ फोथायला नङा होमबा रावबो दिनै फोथायला बिराद सिमां नुहोदोंमोन रायजोफोरखौ ओरै मावगोन परिबर्तन जाबाय नखर साख्रि जाजोबगोन मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआ 75,000 फैसा मोनगोन बेबायदि बिराद गिदिर खोथा बुङै रायजोफोरखौ थगायनानै परिबर्तननि मुङाव बिटिआर सुक्तिनि मुङाव भोट लाबाय 11था देरहाबाय ओइबाराव किन्तु रायजोफोरा दुखु मोनबाय रायजोफोरा बुजिजोबखाबाय रायजोफोरा खुद्रिजोबखाबाय जे बिथांमोना गोदानै जेबो मावनायाखसै बे BPF आ मावना दोननाय बारा माखासे गिदिर न'फोरखौ रिपेयारिं खालामै फिथा हायै 5 बोसोरा बारलांबाय गोदान जेबो गैया जेबो माने गोदान खामानि मावनाय एग्जाम्पल गैया दा बेनिखायनो जोंहा रायजो राजाफ्रा फिन BPF नि सरकार फैनायखौ बयबो लुबैदों उदालगुरियाव बिराद मोजांसै ओरै बाक्सायाव मोजांसै चिराङाव मोजांसै क'क्राझाराव थांनाय बाराव उकिल मुसाहारिया देरहादोंमोन ओइबार किन्तु क'क्राझाराव UPPL आ बिग जिर' जागोन सासेबो UPPL नि एमसिएलए देरा क'क्राझार जिल्ला होनदों आङो क'क्राझार जिल्लायावनो 0 जागोन UPPL आ सासेबो देरहाया दिनै कुसुगावआव सासेल' एमसिएलए दं बिसोरनि कुसुगावआव जोङो बिराद गिदिर मोसा मासे फिसिना दोनखादों बे गेलेगोन सोर बेटा UPPL देरहाबावो एबारलाय नङा होमबा कुसुगावआव बिराद गिदिर मोसाया दिनै एकदमबारे गेलेहां जाना रेडि जाखाबाय जोंना BPF ना सोर बेटा बेला UPPL नङा होमबा सेस एबाराव आरो थगायनो थाखाय गैला UPPL थगायनाय बे दखाना दिनैनिफ्राय बन्द जाबाय BPF आ दिनै 26टा 27टा कमसे कम जोङो 28टासिम थांनो हागौ बोरैबा जायोबा जोङो बिराद बुरजा मेजरिटी मोननानै फैगौ 25 बोसोर 30 बोसोर ब्रिटिशखौ सालायनो मोनफिनसिगोन थांनाय गोहोखौ जोङो लाबोफिननो हासिगोन जागोन नङा होमबा रायजोफोर